ओंखारजाला लोगोफोरनो न'निफ्रायनो अखाया लोब्बाल अखा हालायबाय। मा खालामबावनो मा मानो जेबो खामानिबो जाला। था बागानखौनो नायदोलाय लोगोफोर नोंसोरो। थायाबो जि ग्रोम ग्रोम जाखाबाय। बेदरासो मा रोखोम जागोनथाय। अखा गिलु बालु आयु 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 थोस। बेबादिबालाय मा मावनानै जाबावनांगौलै। अयथासार अखा आरोना लोगोफोर बोरै जाबावनांगौ बिदिलाय अखाल' आयु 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 नालाय लुब्बाल' अखा नै ओंखारनो हाया बाहेरायाव। थोस बिदि बोरै जानांगौ जाखोलै। आंना हिनजावा एम्फौ माबागासिनो नायगासिनो। नोंथांमोना देखायना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै बिलाय एम्फौआनो एरबायानो एसे आरो खोमसि बेखौ खेवजाया ना अखा फैयो। जोंनाव दानस्रां जाबायथ' बेलाय एम्फौआ मावला देरगासिनो आरो देरगासिनो। एम्फौ बासिदों नै। बेलाय गाहायाव खावसे दोनबाय बासिनानै। सोरबा गाबज्रि खोनाबाय मानसि गाबज्रि बायदि खोनाबाय माथो। थांबाय मोनहैबायदां बियो। फिसाजोनि लोगो स्कुलाव थांनो लेंहरदों। बेलाय बेलाय बरिया रग' रग' जाखाबाय। कारेन्ट गैला कारेन्ट थांबाय। बेबायदि अखा हानायाव मारै इन्दि बिलाइ नागिरगोनलै भगबान। दा बे फिसाखायसो देरनाय समाव जुदि बिलाइ नागिरनांगौबा अखायाव बे साइस नुखायोलै बिदि रग' रग'नो। ओमफ्राय नैबे माने कालारा गुफुर गुफुर बेहा हा एहे मैया मोनायाव गुस्लायनाय मैया सिगांनि बे गोमो गोमो सिगां गुस्लायनाय बेहा सानसे सिगां गुस्लायनायखाय गुफुर जाबाय। नैबे गुस्लाय गोदान थारमाने दासो गुस्लायनाय गोमो गोमो जाहैदों। बिराद साइसनि गोमो गोमो। बे एम्फौखौ लोगोफोर नैबे था बिलाइजों फिसिगोन एसे गिदिर देरबा। आयौ माथो कालाराबो जाजोबखो। बेलाय आंनि था बागान बे था बागान था बिलाइजोंनो
एम्फौखौ फेदेरगोन आरो ना दा गोरलै नालाय दा होथ'वा जेब्ला गिदिर जाहैगोन एम्फौआ गिदिर होमबासो बे था बिलाइखौ होना होगोन आरो ना लोगोफोर बे एम्फौनि थाखायनो गायदों आरो बे थाखौ गोलावथार ओरै गुवारथार आथ्रा जाखाबोबाय नुबानो फसायखागोन आरो एकदम गब्ल' गब्ल' दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर